बाजै दुरलाय नुलायदों माथो नोंखौ सिख्ला देरनायनायनो ब्लाउसाबो गोदान बबे जायगायाव दंफैयो जों नुबाय दा दाख्लै मैसो सौख्लायनाया बे जायगायाव लाखिफैदों बे बिराद डेन्जार बाय गियो होमबाबो नै बैजोंनोमोन बेंगलाव मैसोआ सौख्लायफैनाया मोनसे बुस्थु गिफ्ट आयु जोंजोब्बाय हिन्जावनिफ्राय गिफ्ट लाबाय आं दिनै मोनसे ओमफ्राय मोनसे जायगायाव थांनो नागिरदों जोङो दा ब्लगाव नायलांबाय थाबा नुसिगोन नोंथांमोना थांग्रोनि ओमफ्राय बिथांजोनोबो मोनसे दख'ना होबाय आङो गाननो ओमफ्राय दा माबायदि नुयो दख'नाखौ बे गानगोननो थांग्रोनोसै जायगायाबो ओरैबायदि डेन्जार जायगायाव दंफैयो आं नोंथांमोननो खिथाजोबखाबाय आरो बे लामाया सेरावनो दङ खिथालांबाय थाबावगोन आं बैयावमोन बैखिनियाव ओरै बागाननिफ्राय थांहरनाया बबे जायगायाव दंफैयो जों नुबाय दा दाख्लै मैसो सौख्लायनाय जों मोनसे जायगायाव सफैबाय नै ओरैबायदि बिउटिफुल बे जायगाया दा देखायलांगोन र' जों ओंखारगासिनो वाव बाजै दुरलाय नुलायदों माथो नोंखौ दख'ना गानफैबाय नै रेडि जाबाय मोजां नुखाबाय सिख्ला देरनायनायनो ब्लाउसाबो गोदान लाबोब्रबबाय दाख्लै मैसो सौखारजानाय जायगायाव हासिमारा खोमानियाबो गोदान थ' बार जाहैनोसै दैयाव मा नागिरबावखो दे बेयो मा नागिरखो Oh my god, मा बेलाय बिबार उफ बाब्रे बाब साउथ इन्डियानसो जाबाय नामाब्रा इस बाजै दुरलाय नुलायबाय माथो नोंखौ फन नामखौबो थालांथोंसै दाने भिडिअ लाहैनोसै फट' सोहैनोसै गोबांथार हाबा जाखानायफ्रा एक्सपिरियेन्स जागोन आरो मिथिखागोन हिन्जावफोरनो बेरायनो मोननांगौ टाइम टु टाइम एसे ड्रेस गोदान मोननांगौ होमबानो बरफसै बिसिना गोसोआ बेलाय बेनोब्रा दा हिन्जावफोरखौ टाइम टु टाइम बेरायहो ओमफ्राय ड्रेसल' हो फसन जानायखौ बरफसै बिसिना गोसोआ होमबानो बेबायदि आरोना थ' गोबांनि फेमिलि प्रब्लेम लालाय गारलायफोरखौ आं सानो नट अनलि फर फिजिकेलनिल' हिन्जावफ्रा खारा बांसिनानो बुहुदा एसे केयार लुबैयो माने मेनटेनेन्स गारिफ्रा जेरै लायोबा सार्भिसिं मेनटेनेन्स नांगौ जायो बेबायदि अनलि फिजिकेल रिलेसननो मा होनो बेल' जे केयार बा सेटिसफेक्सन बे आं बेखौ साना माने हाजारखि गोरोङानो जाथों हिन्जावफोरनाव बे दंथारो आरोना एसे केयार मोनबाय ओमफ्राय एसे बेरायनो मोनबाय एसे नांगौफोरखौ गाननो मोनबानो बरफनिफ्रायबो गुसुसिनसो बिसिना गोसोआ मोनसे सर' दंथारो बिसिना मिनिगासिनो दं थ' जोङो दैयाव थांग्रोनि ओमफ्राय दैयाव थांखांनानै मोनसे जायगायाव थांबावगोन जोङो दैया बिराद फ्रेस बे आरो बे दैनि नाया बिराद पपुलार बिराद दाम आंलाय मानो आर'नाइल' नांगौ नांलायला दा दे
फैबाय जोङो नैबेनिफ्राय भिउआ गाहायाव थांगोन दायो माबायदि नुयो बे जाहैबाय टर्सा रिभार नैबे भुटान ओरैहाय बिराद आदिहा गोथौआव ओंखारलांनांगौ नै थाबायनो रोङाबाथाय गोलैबाय ख्रां ख्रां गोजा फैबाय फैबाय आखाइ हमनानै लांसै नोंखौ गोजा थाबायखा ओरैबायदि बरिया बे जायगाया खिन्थु आइदै अन्थाइबारि ओइ गालिगोन दै बुरजा आलदाम थांखागोन Ganda malah dari mana? Mang nih आखाइ उल्था दा बेरायखाङै मायै दैनिफ्राय जों फैबाय माखासे बुस्थु बिहरदों ओमफ्रायहाय दा मोनसे जायगायाव थांनो नागिरदों मोनाहांसो जाबाय थांग्रोनानै फैनोसै ओमफ्राय थांनानै मोनसे स्पेसियेल देखायनि पेट्रला बहाय मा दाम जोंनिफ्राय बुहुद खमनो माने खममोन आंबो थांखाबाय आरो थांबावनि एबार माबायदि उन्दैनि सरावनो खारमाराखै आयु बेनि उनावहाय मोनसे जायगायाव थांदोंमोन जों फुनसिलिङाव मानो होनब्ला भुटानाव दायो पेट्रला माने जोंनिफ्राय बुहुद खमसिन जाखायो दायोल' नङा सिगांबो हाबा टाइमावथ' 64ल'मोन पार लिटार दायो एसे बारायबाय ओमफ्राय पेट्रल सोनो थांबाय थांनायाव ओरैबायदि जाम किसुमान ट्राकफोरखौ लाखिनानै दोनदों ओइ खमबाबो 2 आवार्ससो जाम जाखादों दां ओमफ्राय एसि जाबाबो जामजों माजों द्रोद द्रोद थाबायनायासो बांसिन गोसा थांनो हायो आरो थादोलाय 10 मिनिट गाहाम ओमफ्रायसो द्रोद थांदोलाय थ' बिदि जानायावहाय उफाय गैया सासेयाबो गोबाजोब्बाय ओमफ्राय आंबो एकदम उग्लिखांजोब्बाय बोरैबा मोनजोबफाबायना जेने थेने ओंखारबोबाय थावबो एसेल' सोबोनो मोनबाय माने फुल जाखाबाय नोंना फुल जाखाबाय होननानै आंलाय फुल जाबाय सानदों बेबो बे फेंफोना जाफैगोन सानदों बेयो फुलानो जायाखै ओमफ्राय फैबाय ओमफ्राय आं नेट गैयाबाथाय थानो हाया नालाय मोनसे जायगायाव दा गुबुन मोनसे जायगायाव दंफैयो आं फैनानै नैबे भिडिअखौ आपल'ड होबाय थ' बे टाइम पास ब्लगमोन आरोना दा मोनसे बुस्थु खालामबावदों आङो खामानि मावगासिनो दङ नेक्स्टआव लोगो मोनगोन लाभ इउ अल